आसाम पुलिसा फिन गोबां आयेननि बेरेखा गिख्रंथाव हाथियारफोर बोखांदों। बोखांना मोननाय बे हाथियारफोरखौ सिनायजायै उदखारि हानजाफोरनि होनना सन्देह खालामदों। गंथाम एके राइफल, गं 6 मेगजिन आरो गं 620 गुलिफोरबो बोखांनानै मोननाय जादों। उदालगुरि जिल्ला आसाम अरुणाचल सीमा मासबाद थानानि सिङाव थानाय गंसे हाग्रानिफ्राय बे हाथियारफोरखौ बोखांनानै मोननाय जादों। उदालगुरि पुलिस हानजानि गोख्रों नायबिजिरनायाव दोनखोमानानै दोननाय बे गिख्रंथाव आयेननि बेरेखा हाथियारफोरखौ बोखांनानै मोननाय जादों। बोखांनानै मोननाय बे गिख्रंथाव हाथियारफोरखौ सिनायजायै बबेबा उदखारि हानजानि दोनखोमानानै दोननाय हाथियारफोर होननानै सन्देह खालामनाय जादों। बेखौ लानानै आयेन बायदियै केस रेजिस्टार खालामनाय जाबाय आरो बेनि सायावनो नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। आसाम पुलिसा फिन गोबां आयेननि बेरेखा गिख्रंथाव हाथियारफोर बोखांदों। बोखांना मोननाय बे हाथियारफोरखौ सिनायजायै उदखारि हानजाफोरनि होनना सन्देह खालामदों। गंथाम एके राइफल, गं 6 मेगजिन आरो गं 620 गुलिफोरबो बोखांनानै मोननाय जादों। उदालगुरि जिल्ला आसाम अरुणाचल सीमा मासबाद थानानि सिङाव थानाय गंसे हाग्रानिफ्राय बे हाथियारफोरखौ बोखांनानै मोननाय जादों। उदालगुरि पुलिस हानजानि गोख्रों नायबिजिरनायाव दोनखोमानानै दोननाय बे गिख्रंथाव आयेननि बेरेखा हाथियारफोरखौ बोखांनानै मोननाय जादों। बोखांनानै मोननाय बे गिख्रंथाव हाथियारफोरखौ सिनायजायै बबेबा उदखारि हानजानि दोनखोमानानै दोननाय हाथियारफोर होननानै सन्देह खालामनाय जादों। बेखौ लानानै आयेन बायदियै केस रेजिस्टार खालामनाय जाबाय आरो बेनि सायावनो नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। फै बयबो फै, जमदुवार दख'रानि थाखाय मोनसे फोसावथाय। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय जमदुवार दख'रा एबसुआ सानथामनि हाबाफारिजों गाजा गोमजायै 5थि खेब बोसोरसालिया जथुम्मा खुंफुंगोन। फैगौ नबेम्बर दाननि 6, 7 आरो 8 खालारखालि सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिजों गाजा गोमजायै खुंफुंगोन। मख'नो गोनांदि खुंफुंनो गोनां जथुम्मायाव बायदि मेहेरगोनां आयदाफोरबो लाफानाय जादों। बेबायदिनो भलिबल, काबादि, खन्थाइ आवरायनाय, लिरनाय बायदि बायदि दिन्थिफुंनाय आयदाफोर लोगोआव जांख्रिथायारि देंखोगिरि दैख्लं खुंगुर बसुमतारी देंखोमु 1, 2, 3 मेथाइ खननाय बादायलायनायबो लानाय जागोन। फारि बायदियै देंखोमु 1, 2, 3 मेथाइ रोजाबनायाव दख'रानि बेन्दोंआव थानाय गामिफोरनिफ्राय 14 बोसोरनिफ्राय 30 बोसोरसिमनि गेजेराव थानाय बिजाथिफोरा मेथाइ रोजाबगिरिफोरा बादायलायनायाव बाहागो लानो हागोन। मोनाबिलिनि हारिमु बादायलायनायाव गाव गावनि रोंगौथिजों बिजाथिफोरा बाहागो लानो हागोन। एक्जिबिशन दिन्थिफुंनायखौ 6 नबेम्बरनिफ्राय जोबजासिम नुनो मोनगोन। 6 नबेम्बरनिफ्रायनो भलिबल आरो काबादि गेलेनाय बादायलायनाया जागोन। 8 नबेम्बर 2022 इं अक्ट' खालारखालि हारिमु मोनाबिलियाव मिस्टार प्रेक्टिकेल बसुमतारी आरो मिस दीप्ति बसुमतारी मोननि गाबगोनां हारिमु आरो फेस्ला दिन्थिफुंनायखौ नुनो मोनगोन।